खाइते कमेन्ट खाइते शेयर खाइते बोते साबस्क्राइब खाइते बोते आजके नों ताकनो सपोर्ट खाइते आजके नों ताकनो सपोर्ट खाइनांगो आम नों सपोर्ट खायो अमाहायनि बागै ना बागै भिडिअ टे हायो तै आनि भिडिअ न नाय तो फार्स्ट हते लास्ट रा नाय तो भिडिअ न सिर्फ खायके नाय मका न फुल एग्जाम तो बुजि मानाय आबो इन्टिनि सालायना फाय सिनि बुबाग्रा स्क्रिन मत हमनि सागा न जखना सिनि बरं कुनांग सिनि बुबाग्रा बतमनि सागा न फार्स्ट स्क्रिन न नुगै माखा आबो तिनि साकि कक सालायनो सिनि तिब्राव SIR तमनि बागै नांटं खमुलुंग तांगै SIR तमनि बागै नांटं चाबो तिनि सायमालायनो SIR माने तमो आबो जों सायमालायनाय SIR सिनि खमुलुंग तांगै नांटं सिनि TTIDSU खमुलुंग तां SIR सामुं नाङै तं तमनि बागै चालु नांटं आबो जों सायमालायनाय SIR चालु खै तमुं नाय ना तमुं यासं आबो बागै तिनि जों किथिसो सालायनो ताइ नरकनो सायमा ना बागै आं साइट तंनाय ताख्रो बुख्रक निन ताखुक नंनि बागै फायो आमाहाय भिडिअ दुइ SIR माने तमो आबो जों तिनि सायमालायनो बिलाइ खेसिन तिब्रा हावा बांलादेशी रक हापाका बुटार नाकिल इंको बुटार माने काइसा फेक्स लांबै फायै बडि माने ना आबो नि बागै SIR चालु खायके बर मा मानजा आबो जों सायमालाय SIR चालु खायके जे बुटार फेक्स लांबै जे बडि तंने आब्रा जों मानजा बायनाय जों बांलादेशी आम बांलादेशनि फायै ना सिनतिफ्राव फाय आबाके बुट न बागै फायना आमाके बांलादेशनि बरक सकै सिनतिफ्राव बांखा सायमालायनो बिहार सियामा के SIR चालु खाय से खाय माना तो खांके बिहार सिमा तो खांके तुमानि सिनमो ते प्रॉब्लम माजा तंना याबो बागै न कइजाव दते सिनि मतिफ्राव SIR चालु खायना बागै कइजाव सिनि गभर्नमेंट अफ इंडिया न ब्लाइ के कइजाव सिनि मतिफ्राव जितना जल्दी हो सकते इतना जल्दी हमरा त्रिपुरा को SIR चालू कर दो प्लीज मैं सबको रिक्वेस्ट करता हूँ आप मगसिन छमले भाई सिंग तो था बक्सा खा थांचा के और SIR न चालू खाइना बगै दते चालू खाइना बगै जों चाइ तंनो बगै जों थांचा के याप्रि खा बक्सा के जों खरं तिसलायन चिन बुवा जों लगै फाइने आस्तव मालो काइसा नोटिस नि जतन पगना र फायारो चिन बुबाग्रा बे कगलाम सालायना बगै ताइ रेल लिखाइना बगै कइजा खाम आरो जतन चिनते बासारो थांचांगै आ थां खरं खा बक्सा खा थांचा के जों चिन बुबाग्रा न खरं तिसाय हमाना बगै जों थांलायनाय फाइने 27 तारिख नभेम्बर नि तालनि व जों आरो आस्तव मा आगरतला आरो काइसा रेली इंनाय हाबनो सिनि ताखरो बखरो आं कइजो जतन चिनते प्रासा थांचंगा आरो थांगै मानजोगना बागै फाइ ताखरो बर जों थांलायनो चिन जतन ते प्रासा जों बेतन सिनि फिसानि बागै जों चिन बुबाग्रा न जों लगि लायनाय सागनांगा सागलायनाय फाननांगा फानलायनाय आबाय सिन बुबाग्रा जों सापर्ट खालायनो फादि नों जेसा पार्टी फाननो खायदि नों आते पार्टी फानखायनो ना नों CPM पार्टी फाननो खायदि ना कांग्रेस पार्टी फाननो खायदि ना BJP पार्टी फाननो खायदि ना त्रिपुरा मथा फाननो खायदि ना अन्य मथा फाननो खायदि आ सालो जों के त्रिपुरा सा करे कारे फाय सिन बुबाग्रा न जों सापर्ट खायो आरो थांगै जों चिन बुबाग्रा खरं बाय बक्सा के जों खा बक्सा के आरो लगि लायनो नों जेसा पार्टी फाननो खायदि प्लीज चिन त्रिपुरा सारो थांचांदि थांचां याखा चिन त्रिपुरा सल्युशन जों मागला हाबना कइजाव चिन त्रिपुरा तेसा पान पार्टी खायदि ओ सालो जों जतन मिलबै नों मते पार्टी खायो नि कुनु आ खरे आरां ये करे जों आरो थांचा के थाङै मालाय बागै खरं काइचका टिसाय माना बागै हाबना जों कइजाव आनि YouTube चैनल नि बिसिंतिबो बिलाइ जों थांचा मागे बिलाइ साकुंनाय आफ्रो चिनि पावर चिन त्रिपुरा सान पावर जों फनाय चिन त्रिपुरा सान फानसे जों फन नांनाय आमा हाके चिनि त्रिपुरा सा पालन के बुससे तंग बुससे सा तंग बुससे नाथे तंग आबो साव चिन ताखरो बुखरो थांचांदि थांचांनानि दाबो जों रेडिं आइनाय चिनि बुआग्रा जों 27 तारिख आस्तबल मातो थाङै गोबां हाजार जों थाङै आरो चिनि बुमा खां त्रिपुरा सानि फान फुनो नांनाय आबाकेसि बांलादेश ने बरबो किरि जानाय वानसा तक खरबो किरि जानाय हम हाय चिन त्रिपुरा सा थांचा के बरबो किरि जको चिन त्रिपुरा सा थांचां यांके बाहायके नाय आबो चिन त्रिपुरा सा थांचां नाय एकजुट नांसनाय वालाय बुलाय गा नों देश पार्टी फाइन ओ पार्टी अलंग लायनो फाय चिन त्रिपुरा नि सल्युशन जों ना पाइ नांनाय चिन त्रिपुरा नि सल्युशन ना हम परेसे खुलुम काटिन बे मुसुम बिदिन आने कक समाचार त नं ना कादे जतो आने YouTube चैनल नि बिसिं दिन कक नांजा के भिडियो साबस्क्राइब लाइक कम के शेयर के तै मालायनो नेक्स्ट भिडियो तै चाउ मा भिडियो को तलबो न साबस्क्राइब खाइतम न बिसम हान मगे साबस्क्राइब खाइतम जय हिन्द त्रिपुरा सा के जय भारत माता के जय हिन्द बाय बाय तै मालायनो नेक्स्ट भिडियो थैंक यू फॉर वाचिंग।